बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। नोंथांमोना खम समनि गेजेरावनो नोंथांमोननि सिमांनि समायना न'खौ लुफुंनो सानो नामा? नोंथांमोना जिंगा दासि। दिनैनि बिगियान आरो बाहाय बिगियाननि मुगायाव जाथावै जेबो गैला। बाक्सा जिल्लानि बागानपारा माइनावसालियाव अरायथा टेक्न'ल'जि आरो सार्भिस प्राइभेट लिमिटेडआ खम समनि गेजेरावनो जौगानाय टेक्न'ल'जिजों मोनसे जायगायावनो गंसे बिल्डिं न'नि नांनाय मुवा बेसादफोरखौ बानायनानै नोंथांनि थिखानाय जायगायाव साननैसोनि गेजेरावनो गोजौ बिल्डिं लुफुंनानै होगोन। दिनै एमडी अनन्त रामसियारिनि दैदेननायाव अरायथा टेक्न'ल'जि आरो सार्भिस प्राइभेट लिमिटेडनि मावख'खौ इउपिपिएलनि सिडब्लिउसि सोद्रोमा हरकुमार मेधि बिथाङा बेखेवनानै होयो। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बागानपारा बियाबनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर लोगोसे फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारि। ल' नङा अफिस आं मोनसे कम्पानि गायसनदोंमोन 2018आवनो ओमफ्राय गुवाहाटीयाव रेजिस्टार अफिस बेना आरो बेहाय आं एडमिनिस्ट्रेटिभ अफिस बानायनो आं सानदों। ओमफ्राय गुवाहाटीयाव गोबां खामानि मावदोंमोन नाथाय लकडाउन आरो खायसे प्रब्लेमफोरनि थाखाय बोसोरनिया एसे माने गेसें जादोंमोन खामानिफ्रा। बेनिफ्राय जोंथ' फेक्टरि हिसाबै बानायनो जायगा गैया, बेहाय हाफोरा मेरला दङ। जों गुवाहाटीयाव फेक्टरि बानायनो थाखाय हा बायनानै जों फेक्टरि बानायनाया जोंनि थाखाय सम्भब नङा। बेनिखायनो गामियावनो गावनि हायावनो लाबोनानै फेक्टरि आं बानायजेननो सानदों, स्टार्ट खालामनो सानदों आरो दिनै अफिस हिसाबै नांगौ हिसाबै बेहाय दिनै अफिस गायसननाय जादों आरो। नोंथांनि फेक्टरिफोराव मा खामानि मावो? बेहाय आं मेनलि टारगेट लादों प्रि इन्जिनियार बिल्डिं होनना बुङो माने स्टेन्डार्ड लेंगुवेजाव। बे जाबाय गोजौ रोखोमनि टेक्न'लजि। नाथाय जोंनि गाहाय लेभेलनि बाथ्रा बुङोब्ला जों फेब्रिकेसन होननानै बुङो, जाय स्टिल फेब्रिकेसन लहानि खामानि लहाजोंनो न' बानायनो हायो, लहाजोंनो माने बायदिसिना स्ट्राक्चारफोरखौ बानायनो हायो, दालां बानायनो हायो, टावार बानायनो हायो। थिग बेफोरबादिखौ जों इन्टारेस्टेड दङ। बेनो कम्पानि बानायनानै दिनै प्रि इन्जिनियार बिल्डिं होननानै बुङोब्ला दस्रा हादोराव गोबां सोलियो, इन्डियायावबो फैबाय। प्रि इन्जिनियार माने प्रि बानायखानाय, जोंनि फेक्टरियावनो जों बानायजोबनाय जागोन आरो सब पार्ट्सफोरखौ, बिम थागोन, पस्ट थागोन, कलम थागोन, जिखिनि मेन स्ट्राक्चार थागोन बेफोरखौ फेक्टरियाव बानायनानै बे साइडआव लाना थांनानै फटाफट फिटिं खालामना खम समावनो जोबनाय जायो आरो। बेफोरबादि टाइम सेभिं माने मानि सेभिं, बेफोरबादि टेक्न'लजिया बाहेरायाव सोलियो, जोंनियावबो फैनांगौ। बेखायनो आं इन्टारेस्ट जानानै बे खामानिखौ मावनो थाखाय गुवार जायगा लानो थाखाय गामियाव फैदों आरो। मानोना बिटिआरआबो मोनसे जौगाबोगासिनो दङ। बेहाय रिमट जायगा होननानै जों इन्डास्ट्रि गायसननो हाया, बेबो आंनि साननाय नङा। रिमट जायगा बा जेरावखि जाया जों जिनिसखौ बानाया माने लाना थांगोन जों जेरावखि, जों दिल्ली बम्बेबो लाना थांनो हायो। बेनिखायनो जों बेफोरबायदि जि कनसेप्ट रुरेलाव जेबो जाया बे नङा। जोंनि थाखाय जों हा दङ जेराव बेहायनो बानाय, बेनिफ्राय जों जेरावखि साप्लाय खालामनो हायो आरो। बे थांखि आं बे रुरेलाव बानायनाय जादों आरो। नोंथांनि कम्पानियाव बेसेबांसो सुबुंफोरा खामानि मावनो हागोन? सुबुं हिसाबै खामानि मावनो हागोनखौथ' जों दा बुंनाया जेसेबां खामानिया बारायबाय थागोन एसेबां बारायलांगोन आरो। मिनिमामथ' जोङो साब्रै साबायाथ' माने पारमानेन्ट स्टाफ जाखानांगोन आरो बे थाबैनो जों बारायहोलांगोन जुदि खामानिया बारायब्ला। नाथाय प्रसेस आरो प्रसिडिउरखौ जों गायसननायाव एसे टाइम लानो हागौ, नाथाय बेयो माने जोंनि वर्क एरिया अफ अपारेसना लिमिट गैया आरो। नोंथांनि कम्पानियाव खामानि मावनांगौब्ला बिजाथिफोरा माबा रोंगौथि थानांगोन? रोंगौथि थानायाथ' गोनां। एकाउन्टिंनि थाखाय एकाउन्टिं रोंनाय जानांगोन, अट'केडनि सफ्टवेयर खालामनो रोंनाय जानांगोन, इन्जिनियार जानांगोन खायसे खामानिनि थाखाय। दा जों जेसेबां टेक्निकेल पार्ट बेफोरखौ जों आउटसर्सिं खालामनाय जायो। जोंहा निजा स्टाफ गैया, जों निजा स्टाफ जों लाखिनो हाया। बेखायनो आउटसर्सिं खालामनानै दस्रा एक्सपार्टफोरनि जों हेल्प लानाय जायो। बोरै डिजाइन खालामनांगौ, स्टिल स्ट्राक्चार डिजाइन खालामनांगौआथ' बयनिबो थाखाय नङा आरो बेफोरबायदि स्टिल स्ट्राक्चार डिजाइन खालामनायनि थाखाय मानसि मोननो थाङा, इन्जिनियारबो मोननो थाङा आसामावबो। दा सासे सानै जि मोन्दों जों कमिउनिकेसन जादों बिथांमोनखौनो जों खामानि होगोन आरो खायसे आर्किटेक्चार नांगोन, बायदिसिना मोनसे बहुत माने माल्टि डिसिप्लिनारि एक्सपार्टाइज नांगौ जाना फैयो आरो। बेखौ जों आं हारसिं नङा, आं दस्रा टिम लानानै दस्राखौ हायार खालामनानै जों खामानिखौ मावलांनो हायो आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।